आंथ' दिनै बागानपारा बे शिव मन्दिरखौबो फुजारिफोरखौ बेख'ना फैबाय। दिनैनि दिनावथ' फेग्रा मुवा लायो नंगौ दिनैनि समा, खिन्थु आं मोनसे खावलायो रायजो राजाखौ जे फेग्रा मुवाखौ जेन उन्दै उन्दै गथ'फोरा जानानै एक्सिडेन्ट जानायखौ जों नुदों। बेखौनो आं गासैखौबो रायजोखौ दिनै खावलायनो सानदों आरो जे फेग्रा मुवाखौ जानो नाङा होननानै। दिनै बे फुजानि समाव रायजोफोरखौ आं गासैखौबो मोजां बे फुजासालिखौ सामलायलांनो थाखाय आं खावलायदों आरो। जोङो जोंनि रायजोफोरनि गेजेराव जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि जिथु जोंनि पलासि सकनि जिथु थारमाने शिबरात्रि फुजा, बे फुजाखौ जों गाजा गोमजायै हरनै खुंगोन होननानै हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंनियाव खेला दुला गानजा सोबनाय बायदिसिना माबाफोरा गैया। ओरैनो मन्दिराव जोंनि जिथु मन्दिरनि नियम निथि थायो, बेयाव थारमाने फुजारिफोरा जिथु भकतफोरा बिसोर बाङाय बांला गावसोर सोबनो हायो, खिन्थु जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो थारमाने बे सोबनायनिफ्राय गोजानाव थानो जों खावलायदो आरो जोंनि रायजोनिफ्राय। आरो बेबायदि बेब'स्थाखौ जेन जोङो बा हयथ' फेनानै थानाय बा हयथ' गाज्रि मुवा लानायखौ जों नुवा, बेखिनिखौनो जोङो कमिटि फालनिफ्राय थारमाने मोनसे थांखि लानानै जों बे फुजाखौ खुंफुंलांनो नाजादो आरो। साननैनि गेजेराव जोङो बेहाय जेबो माबा गैया। जोंनियाव मात्र जोङो थारमाने फुजाखौ दिनै फार्स्ट नाइटआव बा दिनै गिबि हराव जों फुजाखौ खुंखांनानै मोनानिफ्राय जों फुजा माबायाव खलायाव जोङो थारमाने हरनै जिथु सिनेमा खुला बेखौ देखायनाय जागोन। बेनिफ्राय बेनि एसे आगोलावनो जों थारमाने बेयाव जोंनि गेजेराव आलासि खानै नुजाफैदोंमोन। बिथांमोना लिंनाय लेखाय बिथांमोना आगोल बिबुंथि होलांबाय, बिथांमोननि मन्तब्यखौ होलांबाय। आरो आं बेलेग बुंनो गोनांथ' बेखिनियानो आं बुंनो गोनां। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।